गोदान मोनसे भिडिअजों गासिखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअआ मा बिदिबा नायलांबाय थादो। नायलांबाय थाबानो बुजिगोन आं मानि सायाव भिडिअ खालामदों। फाइनेलि आं साथिखौ गासिबो खुलुमजोबनानै लाबाय। ओमफ्राय बेयाव माइनावनिखौसो देखायनाय जाबाय आरोना। बे लारुखौ मानो थाखाय लाबोदों, केक आरो गलाखौ मानो थाखाय लाबोदों, बिदिबा नायलांदो मानि थाखाय। नै गाइसमोन दिनै गारि गोदान लाबोबाय आरोना। बेखौ नै गारिनि नामा नोंथांमोना नुखाबाय आरोना। ओमफ्राय बेखौ दिनैसो लाबोदों दासो। इनिफ्राय आङो ब्लगखौ माने खालामनो मोनासै आरोना। माने जोंहा हासबेन्डनि मबाइला हामा जादों। ओमफ्राय सिमखौ लानानै बेनो आंनि मबाइलखौ सलायगासिनो आरोना। इनिफ्राय आङो ब्लगखौ माने लानो सानदोंमोन आरोना। इनिफ्राय मोजाङै लानो हायासै। जास्ट गारिया दासो मोनफैदों। ओमफ्राय आङो ब्लगखौ बानायबाय आरोना बेखिनिखौनो। गारिखौ बोरै नुदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना। जोंहा हासबेन्डआ माने लाबोनो होनबाय थादोंमोन आरोना। दिनैसो फाइनेलि लाबोनो हाबाय। अननानै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव बोरै नुदों गारिखौ खोन्थाहरदो आरोना। माने गारिया माल लाबोग्रा माल बोग्रा गारि आरोना। माने बडिखौ उनावसो लगायनांगोन आरोना। बेखौ दिनैसो फार्स्ट जात्रा लाबोनाय नालाय बिदिनो खालिनो लाना फैबाय गाइसमोन। नोंथांमोना होमबा आङो फिदिं गारिखौ देखायनोसै, नायनानै लाबानो जाबाय आरो। Hello guys, Hello guys. Kali labodo. Babaya. Moजां नुदोबा like share दे। मोजां नुदोबा like share comment खालाम। Hi guys. खुलुमबाय दे। खुलुमबाय। दे खुलुम आखाया खुलुम। आखा खुलुम। दे अम होननाय रखम। बिदि नङा। बिदि खालाम। ओरै खालाम ओरै खालाम। Oh, खुलुमबाय. Oh, इखौसो खुलुमबाय नो। Bye bye deh. Bye bye. Itin out bye bye. Itin nai. Mami go bye bye deh. Bye bye. Bye bye guys deh. भिडिअखौ ससेबाबो बेखिनिखौनो लाबोनाय जाबाय गाइसमोन। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरो। मोजां मोनदोंबा अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। बाय बाय।